दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बे मावखुलियाव दिनै मोनसे गोनां आयदाखौ लानानै हरखाबनो बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायनो गोनां जादों। जाहोना जाहैबाय जे मैया 17 जुलाइ 2025 सनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सिंलिमारि एफआरसि आरो लोगोसेनो माखासे एफआरसिफोराव सालबारि एफआरसि आरो बारिखारा एफआरसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे नटिस हरनाय जादों जे रेन्ज अफिसारा जे गोख्रैनो 7 साननि गेजेराव बे सिंलिमारि आरएफनि सिङाव थानाय नबिन दैमारि, बुद्धिराम नार्जारि, बिरेन बसुमतारि आरो गासै सा 40 परियालनो बिथांमोना एभिक्सननि नटिस दैथायहरदों आरो 7 साननि गेजेराव बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै थांनांगौ होननानै बेयाव दैथायहरदों। सनितपुर जिल्लायाव गासै आरो बिश्वनाथ जिल्ला आनडिभाइडेड सनितपुर मोनदाइन बिधान सभा समस्ति दङ। बिनिनो मोनसे बिधान सभा समस्ति पुराना सतिया आरो आथिखालनि नदुवार, बे नदुवारनि सारिदुवार बे ओनसोलाव गोबां समाव जोङो गोबां जेंनानि मोगा मोगि जाबोनो गोनां जादों। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों गामि सोसननाय, फरेस्ट राइट एक्ट 2006नि गेजेरजों हानि पट्टा होनाय, बे गासैबो खामानियाव जोङो बादा मोनबोबाय थादों। थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि खामानि मावनायखौ जोङो नागाराखै। आरो दाख्लैबावै 6 जुलाइ आसामनि गिबि मन्थ्रिनि चेयारमेनशिपआव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि मिटिं जादोंमोन, जेराव आसामनि चिफ सेक्रेटारि आरो हाइ रेंकनि अफिसारफ्रा दङमोन आरो गिबि मन्थ्रिया 2006 एफआरए एक्ट बायदियै चिफ सेक्रेटारिखौ डाइरेक्सन होदों जे डिसि सुनितपुर, डिसि बिश्वनाथ सानैजोंबो टेलिफनिक डिसकासन खालामदों गिबि मन्थ्रिया जे आद्रा थाबावनाय बिश्वनाथनि फ्राय 2000सो एफआरसिनि जि एफआरए एन्टाइटेलमेन्ट दङ, बेखौ होनांगौ आरो 9000सो जि सनितपुर जिल्लायाव दङ, बेखौ गोख्रैनो होनांगौ। दा बे खामानिया सोलिगासिनो दङ। चिफ सेक्रेटारि बिथाङा इनस्ट्राकसन होनाय जादों, गिबि मन्थ्रिया डाइरेक्सन होदों। बेबायदि समाव माने डिएफअ सम्पक डेका आरो रेन्ज अफिसार सुजित नर' बिथांमोननि गेजेरजों बे ओनसोलाव नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे हुलुस थुलुस थासारि सोमजिबाय जे मा कारनाव बे नटिसखौ होनाय जाखो। जों बयबो मिथिगौ जे भारतआव मोनसे आयेन दङ, एफआरए एक्ट 2006, आरो बे मथे ट्राइबेला हाग्रा ओनसोलाव थानाय 2006 सननि बे आयेन बायदियै बिथांमोना हानि पट्टा मोननांगौ। फरेस्ट डुवेलार जायफ्रा 75 इयार्स बा थ्रि जेनेरेसन जायफ्रा नन ट्राइबेल, बे फरेस्ट डुवेलार्सनि आन्दाराव गोलैयो। बिथांमोना थ्रि जेनेरेसन जुदि मिट खालायोबा बिथांमोनाबो अधिकार मोनो। दा ट्राइबेलनि सायाव बा सन अफ the सइलनि सायाव बे जि इनस्ट्राकसन, आसाम सरकारा बेयाव इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावदों, लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि थाखाय खामानि मावदों, डिसिआ खामानि मावदों, खिन्थु डिएफअ आरो रेन्जारनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथाव गोबां रेन्ज अफिस दङ आरो माखासे डिएफअफोर दङ। अकल नदुवार समस्ति बिधानसभा समस्ति आरो सारिदुवार रेन्ज अफिसनि गेजेरजों नटिस सार्भ खालामनायाव मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि दङ आरो बे सतिया आरो आथिखाल नदुवार समस्तिनि जाय माने पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ, जाय पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभ, बिथांनिनो बेयाव थोंजों आखाइ दङ होननानै जोंनियाव प्रमान मोनदों। खारन माखासे पार्टिनि बिबानगिरि आरो जाय बिनि जनप्रतिनिधि, बिथांनि इनभल्भमेन्टआ बै रेन्ज अफिसारनि गेजेरजों माने सोराङाव फैदों। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मेटारखौ लानानै गोख्रोङै जोङो सोंखारिदों आरो खुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा। खुनु कारनाव जोङो बेबायदि नटिसखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एक्सेप्ट खालामा। आरो बिनि थाखाय मैयानो लोगो लोगो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम नैबे मेटारखौ लानानै कनभे खालामनाय जादों आरो बिथाङा हरनि गेजेरजोंब्लाबो स्पेसियेल मोनसे इन्टारभेनसन खालामनानै नैबे जि नटिसखौ बन्द' खालामनायजों लोगोसे। बिनि दा आथिखालनि जाय डिएफअ आरो बे जि रेन्ज एरियानि रेन्ज अफिसार, बिथांमोनखौ लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनाय जादों। दा बेखायनो थारैनो नैबे जि एभिक्सननि जि नटिस, बे नटिसा जोंनि थाखाय सोमोनांथाव। आरो जेराव एफआरए एक्टनि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि खामानिया सोलिबाय थादों, बे समाव बेबायदि खामानि मावनाया थारैनो एकर्डनि स्पिरिट आरो एफआरए एक्ट 2006 जि मोनसे आयेन, बे आयेननि बिपरित बा उल्था होननानै जोङो बुंदों। बेखायनो बर' हारिया बिटिआरआव, बर' कसारि काउन्सिलाव, आसामाव जोङो उदाङै आबुङै गावनि अधिकारखौ लानानै थांना थानो लुबैयो। हाया जोंनि गावनि मोनसे अधिकार आरो बर' बा ट्राइबेल मानसिया हानि मालिक। आरो बे हानि मालिकनि सायाव जुदि नटिस खालायोबा, बर'फोरनि सायाव जुदि नटिस खालायोबा, जोंनि थाखाय आलादा रायजो गैथ'वा, जोंनि थाखाय आलादा देश गैया। भारतआवनो, आसामावनो, बिटिआरआव, बर' कसारि काउन्सिलाव बा कार्बि आंलंआव गुबुन गुबुन काउन्सिलाव जों दिनै रायजो जानानै दङ। दा बेखायनो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जि जोंखौ पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनायनि जि खामानि, बे खामानिखौ जुदि मावबावोब्ला, सोरबा जुदि जनपदिया मावोब्ला, सोरबा जुदि बेक्तिया बबेबा समस्ति भित्तियाव जुदि मावोब्ला, सनितपुर बिश्वनाथआव 8था बिधान सभा समस्ति दङ, जेराव साइजेबोल बर' भटार, बर' मेजरिटि, बर' इनहेबिटेड दङ। आरो फैबाय थानाय 2026नि बिसायख'थियाव बेबायदि माने जि मोनसे षडयन्त्र, बिनि इम्पेक्टआ थारैनो गोलैगोन। जों सोरखौबा देरहाहोनोबो हायो, सोरखौबा फेजेननोबो हायो आरो खुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा। दिनैसिम दासिम गिबि मन्थ्रिया बिनि सायाव स्टेप लादों, जों गोजोननाय मोन्दों, बिथांखौ धन्यबाद बावदों। खिन्थु उनाव आरोबाव जुदि बेबायदि कनस्पिरेसि खालायोबा, बेखौ जोङो गनायनानै लाया। बिनि थाखाय जोङो गनतान्त्रिक आन्दलन बा सोमावसारनाय, जोंनि प्रटेस्टखौ जोङो खालामगोन। आरो खुनु कारनाव बे जायगानिफ्राय जों खारनायाव गैया। बे जायगायाव जोङो हा मोननांगौ, एफआरए एक्ट बायदि बे दाबिखौ लानानै जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो सरकारजों जों सावरायगोन। गोजोन्थों।